स्पेशल ब्रान्चनि एडिजिपि बे लेंहरनानै जोंनि जिएस फानजारि एन फानजारिखौ बुंदोंमोन जाहैदों माने आफादखौ बिदि खालामबाय थानो मोनला आफादखौ फोजोबनांसिगोन खिन्थु आफादाथ' बिदि फोजोबजानाय नङाना थांखियाव सहैयाबाथ' जों फोजोबनो हाया टेक्न'लजिनि माबा जाबाय बोथोर फैबाय आरोखि दा जों बे AK-47 लानानै हाग्रायाव जों गावलायनो बिराद मुस्किल जानाबायदि खालामबायना जों फार्स्टआव सानदोंमोन थारमाने जों बेखौ लासायाव जोङो सेन्टार जानानै खालामनो सानदोंमोन खिन्थु जों कमप्रमाइस गैला जा जोंनि मानसिखौ जुदि खालामबाय थायोबा फाइनाल जाबाथ' स्टेटआनो जों नांखागोन जोंहाबाथ' माथो जिरायबावनो बेथ' गैला जोंनि आफादखौ NLFB-खौ नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बर'लेण्डखौ थारमाने बेबायदिनो जुदि सापर्ट खालामबाय थायोबा जों थांखियाव सहैगोन आरोखि सरकारजों सावरायनो होनो गावसोरहा माबा लायो इनफरमेसन हरो जोंनिसिम खौरां फैयो नाथाय दासिमबो एक्जेक्टलि जों टेबोल ट्राइपार्टिटआव जिरायनो मोनाखै खिन्थु मेसेज फैबाय थायो कि र' जिरायगोन होननानै जोंबो नेगोन जोंहा थैज' दङ जोंनाखौबा जोङो 10 बोसोरखौ नेगोन 15 बोसोर नेगोन मा NDB-आ 35 इयार्स स्ट्रागल खालामबायबा जोंलाय दासो 3 इयार्स जादों दंबावोना बहुत टाइम एक्सुवेलि जोंनिया मेन इस्युआ जाहैबाय जानाखि दा रन्जन सार दंमोन जेलाव बेखौबो जों दासिमबो बख'वाखै ओमफ्राय जानाखि केसफोर दङ NDB-नि इस्यु लानानैसो जों NLFB-आ जोनोम जादोंथ' दा बेखौ थांना नायोबा जोङो रन्जन सारखौथ' बख'खायाखै इनफेक्ट दा जोंनि CNC आर्मि चिफ बेखौबो दा जेलावसो लांबावदों एकर्डनि उनावबो सिगां बिसोर बुंदोंमोन कि रन्जन सारनि केसा माबामोन मा होनलाय बे एकर्डनि सिगां कनभिक्ट जानायमोन बेखायनो बेखौ थारमाने एसे प्रब्लेम जादों बख'नो होननानै नाथाय दा आं बेखौनो सोंदों आरोखि ना आङो माबाफोराव गिदिर गोलाव जानाखि दा MLA MCLA MPफोर दङ आं बिसोरखौनो सोङो थारमाने जोंनि बाथानि केसा आलदा बेथ' कनभिक्ट जायाखैमोन सिगांहाय दा खिन्थु एकर्डनि उनाव मानि थाखाय लांखो खिन्थु एकर्डनि उनाव मानि थाखाय बेबायदि सोहैफिनखो दा बेखौ थारमाने बिसोरसो मिथिगोन आरोखि जोंथ' बेखौ बिजिरनानै नायगोन ओरैनो दाखालि माबाया मा होनोमोनलायो SP स्पेशल ब्रान्चनि एडिजिपि बे लेंहरनानै जोंनि जिएस फानजारि एन फानजारिखौ बुंदोंमोन जाहैदों माने आफादखौ बिदि खालामबाय थानो मोनला आफादखौ फोजोबनांसिगोन खिन्थु आफादाथ' बिदि फोजोबजानाय नङाना थांखियाव सहैयाबाथ' जों फोजोबनो हाया फुलफिला जागोन खिन्थु जों स्ट्रागल खालामबावनांगोन एथ' सहसै दा बिसोरो जोंनो होनाय नङा मानो होनबा जोंनि संगठना गोदान 3 इयार्सल' जादों बेखायनो बिसोरो एथ' सहसै जोंबो मानिनानै लाया खिन्थु जों नाजाबाय थागोन स्ट्रागल खालामबाय थागोन हाथियार लानाय लायैखौ आङो बेयाव स्टेटमेन्ट खालामा थारमाने आखायाव हाथियार थाबासो थारमाने जोङो हाग्रायाव खारफिननो हायो आरो दानि नैबे मुहुर्त टाइमाव थारमाने टेक्न'लजिनि माबा जाबाय बोथोर फैबाय आरोखि दा जों बे AK-47 लानानै हाग्रायाव जों गावलायनो बिराद मुस्किल दा जोङो माइन्डलिबो माबा जानानै थानांगौ आरोखि मा होनोमोनलाय प्रिपेयार जानांगौ आरोखि साइक'लजिकेलि जोङो माबा खालामनो हायो प्रेसार होनो हायो गभर्नमेन्टखौ खिन्थु आखायाव हाथि लानानै गावलायनाया थारमाने ब्लाड सेटआ थारमाने गाज्रि जायो आरोखि थारमाने दायआ जों गासैनिबो दङ थारमाने जोङो सोरबा जोंनि बर' लाइमोनखौ जुदि फ्लें कन्ट्रल खालामथारोबा जों रावबो स्टेन्ड खालामग्रा गैला दा बे मेन इस्यु सोरबा सासे सानै स्टेन्ड खालामनो नागिरो बेखौबो थारमाने गोजौनिफ्राय दबथायनानै दोनो दा बेखायनो नों आं गासैबो रायजो राजा स्पेसियेलि दा मिडिया पार्सन नोंसोरो जुदि राइट रल लायोबा खिन्थु बेफोरबायदिया थारमाने खमायलांनो हमगोन आरोखि नोंसोरो आंखौल' सोंनो नाङा नों बयखौबो सों बिदिनो डाइरेक्टनो जाहाथे पाब्लिकफ्रा बुजिलांनायनि आरोखि BTR एकर्डनि जानाखि दफाफोर मावफुंजादों बबेबा दफाया बिराद मोजाङानो दङ बेफोर मावफुंजानायाथ' मोजाङानो खिन्थु बबेबा दफाया थारमाने दा एक्सुवेलि बे NDB-नि केसखौ लानानै बुङो आरोखि ना हाइनियास नन हाइनियास केसखौ लानानै बेफोरबायदि जाथावनाङामोन आरोखि दा जुदि सुख सान्ति जुदि थाजोबनो लुबैदोंमोनबा माखासे जेलाव थानानै माखासे राजा जानाय बेखौथ' नों आङाबोथ' फसायनाय नङाना सोरबाया खस्थ'आथ' बयबो खालामदोंमोन जयैनो आबसुआनो होन NDB-आनो होन BLT-आनो होन जेनेबा दा माखासेया जुदि राजा जानानै थायोबा माखासेया जुदि जेलाव थुनानै थायोबा बेथ' मोजां जाया आरोखि जोंनि साननायाव बेफोरबायदिनि थाखायनो जोङो दा थारमाने बेफोरबायदि NLFB होननाय जोङो मोनसे जांख्रिथायारि माबाखौ लाफिननांगौ जादों जोङो माबासिम होजोंहाय जोङो प्रेसिडेन्टनिसिम जों मेम'रेन्डाम हरदोंमोन ओमफ्रायो प्रेसिडेन्टनिफ्राय जोङो रिप्लाइ मोनफिनदों थारमाने दा ओमफ्राय बिनिफ्राय मा खालामदों स्टेटआव थारमाने एसे माबा खालामनानै दोनदों आरोखि थारमाने लिंकखौ थारमाने एसे सिदा खोथा बुङो थारमाने स्टेट आरो BTC गभर्नमेन्टआ थारमाने आन्दाज खालामना दोनदों आरो बे जिनिसखौ लिंकखौ थारमाने क्लियार खालामनो हायाखै आरोखि जुदि लिंकखौ जुदि क्लियार खालामनो हाया दाहालागै ट्राइपार्टिटआव जासिगौमोन आरोखि दङ दाथ' जोंखौ जानाबायदि खालामबायना जों फार्स्टआव सानदोंमोन थारमाने जों बेखौ लासायाव जोङो सेन्टार जानानै खालामनो सानदोंमोन खिन्थु जों कमप्रमाइस गैला जा जोंनि मानसिखौ जुदि खालामबाय थायोबा फाइनाल जाबाथ' स्टेटआनो जों नांखागोन जोंहाबाथ' माथो जिरायबावनो बेथ' गैला बिराद मोजां जिनिस सानदों थारमाने जिनिसा मा जायो डिभाइड एन्ड रुलआ ब्रिटिशफोरनि पिरियडनिफ्राय जाबोदों बे जोंहा फ्रेगमेन्टेसन होनो जोङो इंलिसावहाय थारमाने फिसा गावस्रानानै थारमाने कब्जा खालामना लायो आरोखि थिग जोंनियाबो बिदि हाबदोंमोन खिन्थु बे नङाखि जोंनिया डिभाइड जादों खिन्थु संख्रि फानलुनि थाखाय न'आव एसे दावराव जायो बे जालांगोन थिगानो जालांफिनगोन बे उनावहाय दासिमबोथ'
आं उमुनि होनानै लायाखै जेखि जाया एनएलपिआ मोनसेयानो दङ खिन्थु टाइम दङ आरोखि दा जोङो मोनसे प्लेटफर्मावनो फैनानै जों सावरायफिनगोन आरोखि राजखान्थि केसारखौ आं बुंनो थाङा समाव दामाने संख्रि फानलुनि दावराव जायो बे सोरहाबा संख्रि जानो लुगैयो खम जानो लुगैयो बेयाव एसे एनैया न'खराव जारागा जों लेखायो थिग बिदि संख्रि फानलुनि दावराव जानाया जाहैबाय थारमाने बे जानाय लोंनायनि दावराव नङा आरोखि माखासे जिनिसखौहाय नोंसोरनि मिडियानिफ्रायनो बेयाव मोनसे जिनिसखौ नोंसोर नुबोदों बे उदालगुरि माजबाद एरियायाव जोङो बा माबाया मा होनबायो गबरदाना ना मा दंमोन ना बेयाव उदालगुरियाव जों प्रथमबार ओंखारनाय जायगाया सिगारिडाङा हा बेहाय नोंसोरनो मिडियानिफ्राय नुदोंखि जोंनि माबाफ्रा आफादाव माखासे हाथियारफोरखौ थारमाने मोननाय जादों दा बेफोरनि एसे सोमोन्दो दङ सिङाव दा बेफोरनि थाखायनो एसे एनै दावराव जादों एक्सुवेलि डाइरेक्ट मानसिखौ जोङो बेबायदि बुंनोबो हाया मावदों मावाखै नुबासो बुंनो हायोथ' थारमाने मानसिखौ कन्डेम खालामनायाबो गाज्रि दा जुदि जोंनि बक' दा नोंसोर डाइरेक्ट होनो साना बक'नि खोथाखौ बुंनो सानाखै होनबा बेयो सिदा सोंबासो जायो माने बक'आबो मोनसे सासे गोदान मोजां लिडार खिन्थु मानि थाखाय बेबायदि जालांदों बेखौ आं बारा हमनो हायाखै आरोखि खिन्थु मोनसे जिनिसखौ आं दुखु मोनो सिदानो संगठननि सम्पतिखौ थारमाने गभमेन्टनो गथायोबा नोंबाबो रागा जोंगोन आंबाबो रागा जोंगोन सिदा खोथा बुंबाय आरोखि आं दासिमबोथ' माबा जायाखै मा होनोमोनलायो मोननो गावाखै आफादा मोनसेयानो दङ एसे एनैया थारमाने मिस आन्डारस्टेन्डिं जानानै थादों बेफोरो समजों बोथोरजों फैबा गोरोबफिनगोन आरोखि